Baik, sini Unakuti. Kini Unakuti amsayo phayi Mailong amsai ada phayi chini to leader sok bai chung kacha alosona soba khaikha Holl panda khaikha chini TIPRA MOTHAni baki chung tibu strong khainai janogono thangoi tuma sanai chini leader rok nuk bai chung free le chung kok salaikha chini leader rok tongo chini borong gorang ADC Direndra Deborma chini district president Direndra Deborma chini subjonal chairman zonal chairman joton tongo जों फाइनाल चालो चीनी TIPRA मोथा जतन साइमानो चीनी TIPRA मोथानि या फावनो बुबाग्रानि या फावनो जतनि बाइक जतनि कपाल सलाइजानो नायतंगो तानिखे चीनी बुबाग्रा एमन लीडर जे जतनो ब निनि सावै कंट्रोल खायै बुजावै माने चीनी जे अधिकार दंमानो नेशनल लेवल इंटरनेशनल लेवल अ सावनि जे बनि पावर दंगो माने बयनो इम्प्रेस खायमानो चीनी बुबाग्रानो मानाय जे चीनी TIPRA सनो फियावै हानबाङै चीनी जे वर्कार दंनाय रगबो जतन ताबो एक्साइटेड थानसा खलायै बसकांनि जे चबानो बसकां जे ADC विलेज कमिटी नि सिमिनो चाइजांनाय जत ADC आमसायो चीनी TIPRA मोथानो मैक्सिमाम जागाव जों कप्लायनाय अमो जों आशाबादी तानेखे जों जत जागा मिटिं खालायै आलोचना खालायखांखे साइमावनो बरनि पार्टिसिपेशन बिलाय गोबां जनगण नेताबो बुखु जे TIPRA मोथा सारा TIPRA सानि अधिकारनि बागै केबो मुंसा खायमे अब जत निबुखुगो नों थांखा जत निबुखाव नों थांखा दिनै BJP ओंथों कांग्रेस ओंथों CPM ओंथों बरनि जे सामं बरनि ताननो बैनो थांखा जेसो नेता कतरफा नोंथों दिनै चीनी अधिकारनि बागै हिके कक सामाया चीनी बुबाग्रानो हामिया सानानि चीनी बुबाग्रानो ब्लेम खायनानि सारा बरनि कुनो सामं थोरै आं हानि बाङैनो बारबानो सानानि मुसुगु बुबाग्रा कक सामायनो बुबाग्रा गोबां माजागावनो मेनसन खायो BJP ओंथों CPM ओंथों चीनी बुबाग्रानो जे फ्र ग्रेटार TIPRA लेननि बिरुदे जे कक साफ्रो जों बरनो सोंनानि नांगौ TIPRA सानि हामख्रायनि बागै BJP नि एजेंडा तमाबो बनो जों सोंनानि नांगौ आफ्रो बरक सायमेयांनाय चीनी ग्रेटार TIPRA लेननि बिसिंति जों TIPRA सानो मुक्ति रनाय हाय हनै बुबाग्रा साव बनो बरक अपोज खायो खांखे BJP नि एजेंडा तमाबो TIPRA सानो फियावनानि बागै TTC फांखा डाइरेक्ट फान्ड फांखा निरावबोत एकटा किसु कक सानानि नांगौ BJP नि चीनी TIPRA सानि लीडर टावर लीडर दं अथच बरक कक सानानि कुनो क्वालिफाइड चिंया आर थांखांखे बैनि तला तंनानि बैनि कक नानानि सारा बरनि कुनो सामंखरै दिनै चीनी बुबाग्रा अमाहाय माइलं आमचाय राजकान्दियाव फाइबो कक सानाय आगरतलाबो सानाय खुमलंबो सानाय दिल्लीबो सानाय लंडनबो सानाय चीनी ग्रेटार TIPRA लेननि बागै चीनी TIPRA सानि अधिकारनि बागै जे अमनो नो चीनी TIPRA सारावबो ताबक जतनो थानसा खलायै बुबाग्रानि जे ग्रेटार TIPRA लेननो नो फाइट खायनाय हनै जतनो कमिटेड खायजाक गसेलायजाक खायनाय चालो जों नबो नगनाय फुनुगनाय विलेज कमिटी नि सिमिनो स्टार्टिं नाय बाहेरावनो तैनो जों तिनि अरा आलोचना खालायो।